नुदोंना नुदों नै अक्सिफ्रि बेनो आरोना गाइसफोर गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आरो लोगोसे गुड मर्निं लोगोसे ओरैनो आंनि चेनेलाव आरो खेबसे नोंथांमोनखौ बरायफिननाय जाबावबाय थ' गाइसफोर आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय थ' गाइसफोर थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ मानि फारसे थ' भिडिअखौ सुरु खालामसै आरोना थ' गाइसफोर थ' बेनो आरोना एसे देरबाय आंना दाउआ थ' गाइस नोंथांमोना नायनो हागोन एसे देरबाय आरोना गाइसफोर खिन्थु माखासे थैबायबो लस जाबाय आंहा फार्स्ट टाइम नालाय बिदि आरोना गाइसफोर ओमफ्राय दाबो बेमार जाना दंबावो दाउहा माने दै खिदों आरोना गाइसफोर दै खियो ओमफ्राय दिनै आरो मैया होबाय आरो दिनै होबावगोन आरोना गाइसफोर थ' नै खिया रानो नै इदि खियो आरोना गाइसफोर नै बेबायदि एसे मा होनगोन एसे दै खियो आरोना गाइसफोर दै खिबाथाय दाउआ थैयो आरोना गाइसफोर बेमार जायो जुब्रिया जायो आरोना गाइसफोर गफफ्राव थाबाय थायो थ' गाइस बिनि थाखाय आं मुलि होगोन आरोना गाइसफोर अक्सिफ्रि होननाय थ' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना एसे देरबाय आरोना बबावबाथाय आधा केजि जाबाय बबावबा 300 ग्राम बबावबा फवासे बिदि आरोना गाइसफोर नै थ' आं दा दैयाव मिक्स खालामना होगोन गाइसफोर मुलिखौ नै बेयावहाय सुना लाग्रोनि आरो मुलिखौबो मिक्स खालामनानै होगोन आरोना गाइसफोर इसोरनो ओमफ्राय आदारबो होगोन थ' नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दायो गाइसफोर आङो मुलि आरो आदारखौ सारनानै होनोसै थ' नोंथांमोनाबो नायलांबानो थाबानो जाबाय हमग्राबो गैया नालायथ'ब्रा गाइसफोर मानो होनना बुङोब्ला फुंनि सम खामानियाव बिजि आरोना गासैबो आङो नै हमग्राबो गैया रुक साले रुक फैबायनो नै आं फार्स्टआवहाय दानाखौ सारना होग्रोनोसै आं दे ओइ नै खोलैबाय इतना डरपोक यार तुम लोग गिरा दिया थ' नै आरोना गाइसफोर आं इखौ होयो दा फिनिसार होनना बुङो इखौ फार्स्टआवहाय प्रि स्टार्टार्सनि उनाव स्टार्टार्सनि उनाव ग्रवार बिदि आरोना दानानि स्टेपआ दा नैबे फिनिसार जोबथा सारना होनो आरोना गाइसफोर आजा औ बेयावबो होनोसै गोलैबाय खोलैना होबाय सुवार दाउफ्रा जादों थ' गाइसफोर आं दायो माबा खालामसै आरोना मा होनो होनोसै दैयाव मिक्स खालामनोसै खालि बाहेरायावल' थांनो नागिरो
सुग्राया मा थांखोलै इदि खियो आरोना गाइसफोर नै इदि दै खियो इदि दै खिबाथाय दाउआ थैयो आरोना गाइसफोर लासैनो आरो इदि खिनायनि उनाव बेबायदि खिनायनि उनावहाय थै खिलाङो आरोना गाइसफोर थै खिबाथाय बासिनो हाखाया आरोना गाइसफोर मिल गया मोनबाय ना आं गाइसफोरनियाव 5 ml होगोन आरोना बे मुलिखौ तो मुलिया बेनो गाइसफोर नुदोंना नुदों नै अक्सिफ्रि बेनो आरोना गाइसफोर तो आं दायो सुनोसै फार्स्टआव फाइव ml जाबाय अरे 5 ml से ज़्यादा हो गया क्या कोई बात नहीं यार ना लगाओ बांद्राय होबाबो गिनांगौसो बांद्राय होबाबो गिनांगौ एसे होद्रायबाबो खामानिया जाहैया जारलासो बेबायदि हिसाबनि आरोना गाइसफोर तो कैसे वरना गाइसफोर Hey. Dar pokoknya na guys. Ini makasih mulai dengan mulai. Nama mulai dengan mulai. Makasih mulai dengan. Itu baru na guys, makasih. Los जाबाय फास हिसाबैथ' जाखागोन लाब लसआ जाखायो जानानै बेखौ गोसोआव दुखु लानानै जेबो लाब गैया मुलाम्फा जाया स' खामानिखौथ' रोंबाय एसे मा होनांगौ मा खालामनांगौ एसे एक्सपिरियेन्स मोनबाय आरोना गाइसफोर आरो मोनबावलांगोन थ' साबसिननिफ्राय हामसिन जालांगोन आरोना गाइसफोर एक्सपिरियेन्सआबो थ' बेखिनियानोसै गाइसफोर भिडिअखौ मोजां मोनबालाय लाइक खालामना होदो नङा होमबा शेयार खालामदो जायफोरा आरो चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो अननानै प्लिज थ' नोंथांमोनाबो नायनानै सोलोंलांनो हागोन थ' आंबो सोलोंगासिनोसो दं थेवब्लाबो थ' गाइसफोर दिनैनि भिडिअआ एसेबांखिनियानोसै आरोना दोनथ'नाय जाबाय